मासे मोसौनि बेसेना 20,000 रां। मासे मोसौनि दामानो 20-25,000। मासे दाउला खासिनि बेसेना 1,000 निफ्राय 1,500 आरो 2,000 रां। मा होनना बुंगोन दाउला दाउ खासिनि दामानो 1500, 2500, 2000। नाथाय इउपिपिएल आरो बिजेपिआ सुबुंफोरखौ बायनो नागिरो 500 राङाव। इउपिपिएल आरो बिजेपिआ किनिबो खोजे किमानो 500 टका। मानसिनि बेसेना मोसौनिफ्राय खमसिन जायो नामा? मानसिनि दामा मोसौनिफ्राय खम जायो नामा? जायनो इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआव हाबफैगोन बिसोरो मोसौ आरो दाउला खासिनिफ्रायबो दाम खमसिन। जोने जाय एक गुरुर के कम दाम व्यक्ति होबो माने नय गुरुर के आरो बे दाउला खासिनिख्रुइबो इगुले खासि मुर्गिर के कम दाम होबो जोने जाय 500 टका पाबोना। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। दिनै मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिक्रम दैमारिया इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ गोख्रों रावजों गाग्लोबदों। दासान्दि बिटिआर सरकार खुंथायनि गोहोआव थानाय इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा मावथिफोरखौ रांनि लब खालामनानै दोलोआव सोनायनि अजद होनानै मानसि आरो मोसौनि गेजेराव बेसेननि फारागथि खालामनानै बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों बिक्रम दैमारिया। इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ सुबुंफोरखौ 500 रां होनानै गावसिनि दोलोआव जयेन जाहोदों। नाथाय मासे मोसौनि बेसेना 20,000 रां आरो मासे दाउला खासिनि बेसेना 1,000 रांनिफ्राय अब्ला माबोरै इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआ सासे सुबुंखौ मासे मोसौ आरो मासे दाउला खासिनिफ्राय खमसिन बेसेनाव बायनो नागिरो? बेनिखायनो जायफोर इउपिपिएल आरो बिजेपि दोलोआव जयेन जाहैयो बिसोरो मोसौ आरो दाउला खासिनिफ्राय दाम खमसिन होननानै फोरमायो बिक्रम दैमारिया। जों दुर्बल जायाखै गोबां मानसिया बिपिएफ खौ गारना थांदों नाथाय दिनै जायफ्रा बिपिएफ खौ गारना थांदों बिथांमोना दिनै मोनसे खोथा सानखांदों मोसौनि दामा बेसेबां 20-25,000 मासे मोसौनि दाम नाथाय मानसिनि दामा 500ल मासे दाउला खासिनि दामा बेसेबां बिदिनो मालाबा 1000 1500 2500 दाउ खासि नाथाय मानसिनि दामखौ बिसोरो 500ल होयो। दिनै इउपिपिएल दलजों जायफोरा थांफादों बिथांमोननि डिमान्डआ 500आवनो बायनो नागिरो मासे मोसौनि दामानो 20-25,000 नाथाय मानसिखौ बायनो नागिरो 500 टकायाव। আপনি বুঝি পাইছেন বুঝি পোৱা নাই এটা গুৰুৰ মূল্য 20-25,000 হয় না নহয় কিন্তু মানুহ ইউপিপিএল আৰু বিজেপিয়ে কিনিব খোজে কিমানত 500 টকা ইমান গুৰুৰকে কম দাম মানুহৰ মূল্যটো হয় নেকি না কি কয় मानसिनि दामा मोखौनिख्रुइ खम जायो नामा? मानसिनि मोखौआनो मासे माबा मा होनना बुंगोन दाउला दाउ खासिनि दामानो 1500, 2500, 2000 होमबा मानसिनि दामा बोरै 500 जानांगौ नङा नङा गुरुर दाम मोसौनि दामा 20,000, 25,000, 30,000 হয় না নহয় এতিয়া মানুহৰ মূল্য কিয় 500 টকা আনিব লাগে মানে ইউপিপিএলৰ বা বিজেপিৰ নেতাবিলাকে এই বিপিএফৰ এই কৰ্মকৰ্তাবিলাকক 500 টাকা 1000 টাকাত কিনি লৈ যায়। এতিয়াতো মানুহবিলাক গম পাইছে না বেলেগতো মানसिफोरा मिथिबाय ना जे जोंखौ मोखौनिफ्राय दाउला खासिनिफ्राय बांसिन दुर्बल खालामदों जोङो दाम गैयिसिन खालामदों बेनिखायनो जोङो बिसिनि पार्टियाव जों थानो हाला जोंखौ बिसोर मानसि हिसाबै बाहायाखै बेनिखायनो फैबाय थानाय समाव जों बिनि एन्सारखौ होगोन जों गोबां खस्थ' खालामदों जोंखौ माबा मोनसे मोनगोन होनना बिसोर लाना थाङो नाथाय मोखौनि दामनिख्रुइबो खमसिन दाम दिनै जोंखौ मূल्য होदों होनना बिथांमोना बुंनायखौ जों नुनो मोनदों। আমি শুনিবলৈ পাইছোঁ যে কিনি লৈ যায় গৰুৰ মূল্য 20-25,000 মানুহৰ মূল্য 500,000 টাকাতে মানে কম্পেয়াৰ কৰিব খোজে তাৰ কাৰণে ইউপিপিএলত যোৱা যিবিলাক ইউপিপিএলত যোৱা বিজেপিক যোৱা কৰ্মকৰ্তাবিলাকে ৰাইজে ভাবিছে যে মই গুৰুৰকৈ মই কম মূল্যৱান হ'ব নোৱাৰোঁ গুৰুৰ যেহেতু 20-25,000 মই 500 টকাৰ মূল্যৱানৰ মানুহ নহয় মই গুৰুৰকৈ বেছি হ'ব লাগে মোৰ মূল্যৱান এইটো কথা ভাবি এতিয়া তেখেতসকলৰ লগত
যোৱাটো বন্ধ হ'ব আৰু যোনে যায় এই গুৰুৰকৈ কম দাম ব্যক্তি হ'ব হয়নে নহয় গুৰুৰকৈ আৰু বে দাউলা খাচীনিख्रुइबो কি বোলে খাচী মুৰ্গীৰকৈ কম দাম হ'ব যোনে যায় 500 টকাত পাব না দাউলা খাচীটো 500 টকাত নাপায় না 1000 1500 2500 ইয়াৰকৈ কম দাম হ'ব যোনে ইউপিপিএলৰ বিজেপিত যাব